हरदो माखौ माबोरैखौ थुदो आं माबानाय बेखौनो नायो नामा माथो हरथ'लाय थनदों प्रमद नुजाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ प्रमद नार्जारि गोजोननाय थाबाय दे आगै आंनि लोगोआव नुजानो हानायनि थाखाय आंनि गांसे आर'नाइजों बरायबाय आगै नोंखौ मा खालामदों जाखांबाय नामा हरलाय दसे हरथ'लाय बेखौ नायो नामा समायना बाजै लाइक दा थेंक इउ गोजोननाय थाबाय दे नों बोरै आंनि नामखौ मिन्थियो बाल प्रमद ना नों आंखौ सिनायो नामा माथो गुबुनफ्रालाय मिन्थिया ओइ प्रमद नार्जारि नों आंखौ सिनायो नामाब्रा जाखांबाय नामा होनदों खोनायाखै बेखौनो नायो नामा हेलौ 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 मा इउटुबार बेलाय गाराङा मोजांथार माथो गेसेमनो हो बाजै आदानो थेंक इउ बाजै आदा आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांखौबो आंनि गांसे आर'नाइजों गोसो गोथारै बरायबाय बाजै होनबावबाय दे मोजां दे आगै दे सिनायनांगौसोहाय ना गावजों ओमफ्राय जाखांबाय ना लोगोफोर गावजों गाव अनलायलायदोलाय दे गोदाव सोराव एलबि होलायबाय आंनो आदा मा होनो बाजै आदायालाय बोरो थांखो ना माखो बाजै आदा हेलौ बाजै आदा अन होनदों आरोना र' नायनां सोर बाजै आदा बेयो साब दंलायबावो माथो आङो थेंक इउ बिशाल आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ बिशाल आंनि आर'नाइजों बरायबाय नोंथांखौ लाइक होनदों गोजोननाय थाबाय दे बिशाल आंनियाव लाइक होनायनि थाखाय हाथरखि बिटिवाइआ मा खहि मिनिहरखो हाथरखि बिटिवाइ नोंथांखौबो बरायबाय आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय गोसो गोथारै लाइक होनदों थेंक इउ बाजै मा ओंख्रि होनदों आरोना ओंख्रिया जोंहाना माबासोमोन मा होनो पटल बिलाइजों आलु ओमफ्राय टमेट'जों दाउदैजों लाब्रा होनोना बाथोन होनो बाथोन नोंस्रालाय जाखांबाय नामा बाजैया दा दे जाग्रो दे आगै दे रायलायगासिनो माथो प्रमदआ अन आरोना थेंक इउ प्रमद नार्जारि आंनि फंबाय आलेरा अन थानो हानायनि थाखाय हाथरखि भिडिअ होनदों मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया माने आलुजों पटल बिलाइ ओमफ्राय टमेट'जों बायगन फिसाजों दावदैजों बाथोन एवदों आरोना
बेल'सो ओंख्रियानो दैबायला चावमिननो चावमिन जादों नामा नोंलाय हाथरखि ओइ हाथरखि आगै नानि चावमिन जादों नामा नोंलाय मन' चेनेल जाबाय नामा बाल मालाय आंजों लोगो गैलायबावासो नै आं लोगो खालामसै र' लोगो खालामबाय आं हाथरखि साब खालामना हरबाय आं हाथरखि होनो अनन्दों थेंक इउ ममनो बिसाला मम मनहरबाय आरोना अके प्रमदा हाथरखि मा ओंख्रि नुदों हनै हाथरखि मा ओंख्रि जादोंनो प्रमदा खोन्थाहर सोंहरबाय मा ओंख्रि जाखो बिनानाव आंखौ बिनानाव जायो नोङो बिसाल माबासो आदा ओंख्रियानो मा होनो आलु पटल बिलाइ दाउदै ओमफ्राय टमेट' बाथोन गैला ओमफ्राय बेल'मोन मा ओंख्रि जाखो चावमिन होनदों सोरखौ चावमिन होनो बिबा आंबो बारा मोनथियासैलै आं बारा बुजियासै मा होनदों अन बाजैनो थेंक इउ आदा बाजै आं निलबियाव नुजानानै अन थानो हानायनि थाखाय बिसाला मा होनदों टमेट' नासो टमेट' ना आरोना नोंसिनाबो जायाखै ओंखाम आंनो हाथरखि बिटिवाया जायाखैनो प्रमद गोथाव चावमिननो अ माबाखौसो बिसालखौसो एदावदो आरोना नोङो आं बुजियाखै हले नोंहा खिदो मा इन्टारेस्ट मोनबाय थादों बे बोराय बुरै रायलायबाय थानायखौलाय माला थांफेरनो मोनखो थेमाजियावलाय आं थांफेरनोनो मोनाखै लेवरा आं बिजिनिफ्रायनो ओरै दावखोलांनो मोनाखै हट थांनो मोनैखौलाय मा खालामनांगौ नोंलाय गहपुर धेमाजि गहपुराव थांनो मोनाखै आं थांनो मोनफेरदों नामा आं थांनोनो मोनाखै आरो हाथरखि अन बिसालाबो अन होनदों माने मबाइल गंसेखौ बिदोंमोन आरोना आङो बिसाल होथारा सौखि हरलायोसो बालाबो न'आव आंनावबो ओंखायनोथ' नोङो दा नायसै आंनियाव थानायनि बिसाल होथाराब्रा नोंगुमैया मबाइलखौ आं बिबाय आंना बि एमबि गैला नालाय माबा सोरबा बोराय बुरै होखारजानाय नायदों दै जानाय ना बाजै हेलौ हाथरखि अन अबावले नो हलै जाम्बा नोंहा एम एल ए खा एबाराव लेंहरजादोब्रा फांसनबा हाथरखि बिटिअ मिनिबाय नोंगुमैखौ एदावदों आं हाथरखि होथारा मबाइलखौनो गावनिखौ सोरबासो दं नामाथाय एसेबो होआ मबाइलखौनो ओमफ्राय आंनिखौबा लायो होथारा रावबो फैथारासै नामाब्रा आंनि बेयावलाय रावबो फैयैखायनो दाना होनो बाग्रा जाबायलै ओइ बिसाल जाखांबाय नामा ओंखामाना जाथ'वाखै जाखाङाखै खोमाहाय
Hello guys. गथ'नि गोसोखौ बिशालन थेंक इउ हरथ'लै दसे दानो हरफिनगोन बेखौनो नाय इमान बुरजा बे मबाइलखौ सुइच अफ खालामनो नागिरबायब्रा बे मबाइला सुइच अफ जाबाथाय जायालै गोदानसो जेबो जाया चार्जारानो गैया माजों होगोन नोंलाय बिदिनो बालासो जागोन माथो चार्जारानो गैया माजों होगोन गावनि मबाइल थानानै ओमफ्राय आंखौलाय मानो नांगौ र'ख' मा होनदों बिशाला रिल्स गावनो माबाखाबाय आरो बेखौलाय मानो नांबावगौब्रा रिल्स बानायनो थांगोन होनबायना आङो नोंजों बिराद रिल्स बानायनो लुबैदों आरोना र' जाम्बा अनलि 1 मिनिट नों हारसिंनि साननायजोंल' जायो नामा बाल ना बिशाल हिनजावनि साननायजों हौवानि साननायजों जेब्लायबो मिलायालै बिजनियाव फैथारा नामाब्रा नोंलाय बिशाल बिजनियाव फैबा फन हरबा थांगोन आं हाथरखि अन हेलौ हेलौ नायनो बायो नायनो हानाय नंला नों गरदखाबाय माथो हाय मा हेलौ हि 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 होनदों माथो मा खबर सनाना मोजां मोजां खबरा नानि आंना आंनि खबरालाय बिदिनोसै बुरै मानसिनि खबर होननायसो जानोसै
सोरनो आइडि नांगौ बुं दे। सोरनोबा आइडि नांगौबा बुंहरलाय। आइडि नांगौबा आइडि हरनां। हेलौ हेलौ मा होनदों आंनोलाय हरनां आंनाव आइडि मोन नोंनोबो हरगोन आगै नोंनोबो हरगोन। नोंसोरनो हरनोनो नांलायनानै बिलायथारबाय आङो बोरायनाव। आब' मा ओंख्रि होननायमोन आं खोनादिया होनदोंना आलुजों माबासो मा होनो पटल बिलाइ ओमफ्राय बायगन बाथोन। हिर'सो आं नोंसोरलै बेबा हिर'सो आं माबा हाय होनहरबाय हेलौ हेलौ गोजोननाय थाबाय दे नोंथांनिसिम। रोजा रोजा साबायखर। आदसा आब' गोथावथार होनदों आरोना गोथावाथ' आं जायानो टमेट'खौसो जादों आं। मा होनदों हिर'सो आं मा ओंख्रि जाखो सना होनबावबाय आरोना आयौ आं दिनै जि ओंख्रि खिथाबाय मा होनो आलुजों पटल बिलाइ बायगनजों दावदैजों बाथोन गैला आरोना बेखौल' जादों। माथो उन्दुनोसो ओंखारहांलायबायब्रा। बेल बुंबाथाय उन्दुनो ओंखारोलै आंखौ ओरैनोबा उन्दुनो ओंखारा। बिशाल बिजनियाव फैबा फन बिजनि टाउनाव बिशालनो आइडि नांगौमोन नामा र' नांगोन। पटल बिलाइ पटल बिलाइथ' आरो खालामबाय आं बिशाल मा होनो 2K बारलायबाय माथो आरोना नैबेयाव जि मोजां मोजां रिल्स बानायो बियो। भिउआबो बुरजा बुरजा थांथारबाय माथो दाना ना गोबावसिम नायो नोंनि माबाखौ नायनि आं र' अबेबा एसे गोलाव बुरजा बुरजा थांथारसै माथो ना नै अबेबा अबेबा नैबेथ' 8K जाथारबाय 11K दंबावो बेखौ नायनि आं र' माबायदि सल' बेयो। जोंहा मा होनदों जोंहा बिजिनियाव मादै दंनो ए फैबा फन हर जायालै आब' जानला मानलासो नै नायदां नै नों खनथारदां ना सुरखौ आं नोंनि बायदि खोनाथारदोंथ' सिंगारा
नोंनि खननाय सेम खोनादों मोजांसो मोनदों नोंनिनो सुरथारब्रा बियो आं लाजिबायसो आब' आंनो गावो आं मोजांसो खोनादों र' नैबे 11K जालायनायखौ नायबावनो आं बेसो लाजिनाङाब्रा र' बिदिजोंसो एक्टर जालांनो हायो दा लासै लासैसो ए आं नायाखैनोमोन नै नोंसोर गार मोजां खोनायोथ' नोंनि गारांखौ एबार एक्टर जायालै आबोनो बिदिनो लासै लासैसो भाइरेल जालांनानै एक्टर जालांनो हायो दा भुटान खाथि नालाय ना नोगोद मोजां मोजां थायो भिउआ सिनारिया आयु बेखौ दिनैसो नुबावदों आरो बै मोनसेयाव नायबायब्रा नैबे दानियाव नायाखै बे दानियावबो नायनांगोन ना आंनियावल' नायनानै बोरै मा होनदों बुना हर खेबसे आब' मा रायलाय गरदखो नोङो अरे आंहा बुजियाखैनो खोनागौ माबा खोनानानैबो बुनो थिनबावबाय ओमफ्राय थैगोनलै मा होनो थादों आङो गंग्रानो मा बुंदों बुजिथारखायाखैमोन दे आं दासो बुजिबाय लिमन वेलकाम मेरे एलबि में इयु मा मा होननाय जादोंथाय बुजिबावानो आं थेंक इउ मेरे आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय आं बारा हिन्दी रोङालै र' सोरखौबा लेंहरनो आं फैलायबावा आंनि एलबियाव फुल नायथारनोसै आं WT बारायनायनि बिसाल WT बारायोना ना माबा फैगोनहाय बियो कपिराइट फैयोथ' ना सिजालायबायसोलै आला गोदो गोदोनो मोननै मोनथाम नायना हरबाय आं अन होनदों नायना हरबाय आङो बिरादनो ओमफ्राय साबबो गोदान खालामना हरबाय आरोना ओमफ्राय बांद्राय सावन होनानै होबाबो जानाय नङाना
गाबोन कपिराइटसो फैसिगोनदां। बिशालमोन फैयाबाथाय आंनि एलबिया जाखाया आरोखि ना बिशालमोन फैबाल'सो एसे इन्टारेस्ट जायो। कपिराइट गैया गोजासो आब'। बे आंनि भिडिअ'आ थानाय समफोरानो नङा माने आंनियावसो होनदां आंनि एलबि होनायाव कपिराइट फैयोना बांद्राय इदि साउन्ड खोनानायबा फरिखा जोबनायखाय फिसाला गिदिरा गैया बिबैनाव आलासि जाहैदों ओंखायनो नोंनि मोसानायखौ बारा नायाखै नायनाय नुवाखै ओंखायनो जि नायो नङाबा बियो सायाव फैबा बिशाल पक'लायबायलै मामि जालायो। ए कपिराइट गोनां सङासो फैयो आरो ने आं मोनथियाना आं फैगोनसो नामा नंदों ओंखायनो ओइ मा सिरि जाखो होनदां मा सिरि जानांगौ सिरि नङा रायज्लायगासिनो गावस्रानो जेबो होनहराबा आं मारै हारसिं जाम्बि बायदि रायज्लायबाय थागोन दे हिर'सो आङो हंगारबाय सर्ट भिडिअ'निखौ दामनाङा खिन्थु बे सर्ट भिडिअ'आसो फैनो हागौ ए आं फैगोन नामा सानदों आरोना मालाबा खेबसे होनाया नोगोद बुरा WT जाबाय बिदिनो आजा बिफाया नायबाय थाबाय ओमफ्राय दाना अखानायै फुङाव माबाना फोबायब्रा कपिराइट होनानै फैबाय ओमफ्राय दाननानैसो दोनबाय आं भिडिअ'खौनो माथो एथ'बां गरदबाय थाखो दे आयु अननायसो खंख्रायलायखायो उन्दुनोनो हाया आं बिजों आंहासो उन्दुनाय जाया दा नोंजों रायज्लायनायखायसो एसे बावबावदों आङो नङाबाथ' मा होनो उन्दुनायानो जाखायाना आङो बेयो गरदबाय थानोसै आंहा उन्दुनो ओंखारला नायबाय थानोसै 12था गाहामसिम थायो आङो बिसाला होद गरदनाय आंखौ होननाय खोनानो मानो इसिबां गरदखो गरदनायखौ गिबायलांलायथारबाय एथ' गरदबालाय आं मिनिनानै जाला बिसाल गिबावबाय जाहैदों गरदनायखौ आंनि लोगोफोरखौसो सिगिना खारजोबसिगोन बियो आरो आं जाला दैनोबो उदै साजोबबाय दे बिसोर मिनिनानै आं अयथासार मिनिफ्लांबाय आं मा होनो मेरिना ब्लग वाननो लाइक दानो थेंकिउ मेरिना गोजोननाय थाबाय दे जारौ नोंनिसिम रोजा रोजा साबायखर बिसाला हानानै जा मिनिबाय दा गिज्लायबावो इमान गोजाननियानो गर'नायखौ गिदोंबा होमबाथ' आं खारनांगोनसो खोथायानो
साला दैथुना आंनि एलबियाव फैयालासिनो आंखौसो हाय नुलायबावदों र' लेंहरना बेखौबो आं सहायनो हाथारलालां बिदि गरमनायखौ सहायनो हाथारबावला जाहैदों इमान गरदखायोना गरदनायानो बुरजा बुरजा गरदथारबा हिर'सो आं हाय हिर'सो आं गेमाव फानदाना गेम गेलेदों खोमा आसोला र' निलबि मोनसे नायबावनो आं र' बिशालनिखौ मानो दैथुना नुजाफैनो हाबाय गोजोननाय थाबाय दैथुना आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गांसे आर'नाइजों नोंथांखौ बरायबाय जोबोद गोजोनबाय आरोना आङो नोङो आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय दिनै मा होनदों फै बिमा फै नुजाफै गोसो गोथारै नोगोद फाग्ला फाग्ला सल' खननो गोसो गोथारै मामोन गोसो गोथार लानानै हांख्राय हरो जों बिमा मा होनो खाराव मारावै मोजांथ' नोंनि सल'आ दाखालि खम मोजां सल' खननानै हरदों नोङो आंनाव बाब बेखौनो आंहा माइकआव डिजिआव होलायनानै दामबावदोंसो लाइक होबाय 10 थेंकिउ गोजोननाय थाबाय दे आंनि एलबियाव नुजाफैनो हानानै लाइक होनायनि थाखाय मा होनो नोंनि दाखालि आं सल' खननानै हरनायखौ जि मोजां दामनानै बक्सआव दामलायथारदां मोजां खोनालायबावदों बिराद मोजां मोजां मेथाइ रोजाबनो रोङो नोङो माबा जानो हागोन आरोना नोङो सिंगार जानो हागोन नोंगौ नामा फाफिनो नङाबा माथो नोंगौखायनोथ' होनदों हिर'सो आंनो ओइ खोनादों ओइ मा जाखो दैथुन बसुमतारी मा होनदों मानो एसे मोजां बरायखो सुनिनो बरायाबा जायो गोजोननाय थाबाय आं नोंनिफ्रायसो सोलोंदों मिथिबाय दैथुन बरायनायखौ माने आं बरायनो रोंखायामोन आरोना माने जायनो फैयो बेखौ ओरैनोसो रायलायोमोन ओमफ्राय नोंनिफ्रायसो सोलोंदों आङो नोंनिफ्राय ओमफ्राय बै निदाननिफ्राय आरोना गुमै निदाननिफ्राय बिराद मोजां बरायोना बेबो नोंबायदि देलाय रिपिट खनलायनो फाग्ला नोंनि सल'खौ रिपिट खनफिननो हायो आं बोरैबा मोनथाय सल'आबा मा ओंख्रि संखो आरो जाखो होनदाना ओंख्रियानो माबासोमोन पटल बिलाइ आलु ओमफ्राय टमेट'जों दावदैजों भाजा गैला नोंहालाय जाबाय ना जायाखै
सोरबा सोरबा आंनि एलबियाव फैबावाखै दा गलासो र' आइदै दैथुन ओंखाम जाबाय नामाब्रा जायाखै मा मोनजाखो जया कटनो ओइ दैथुन माबा नांगौ नामा आइदि नांगौ नामाब्रा गोथावथार माथो नै आंहाबो दौनो नागिरदों नो गोथावथार बैसागुनि फांसनाव नोंखौ खाथि मोनबा लेंहरजागौमोनहाय गायक हिसाबै बिराद मोजां मोजां खननो रोङोना सुपार बिफाया फैयाखै ना मानो लेंहरदोंमोन माथो फैयाखैनो नायाखैनो खोमा ओंखाम जानो होन्दोंमोन दहाय ओंखाम जादों खोमा र' लेंहरनो आं सुपारखौनो लेंहरनाङालै ओंखाम जानो होन्दोंमोन दहाय ओंखाम जादों खोमा फैयाबाबो अरजायालै नोंसोर दंखायोना गासिखौबो लेंहरलायनाङालै होनामोन बुंफिनलायनो मा नांगौ होनामोन आंलाय नोंसोरखौसो नांगौ आंनो होनदों दा आङो आं जेबो नांगौ होनाखैथ' बावबावबायसो आं मा रायलायनायमोन ओइ दैथुन मा ओंख्रिब्रा दैथुनमोन सुपारमोन माबामोन बिशालमोन फैयाबाथाय आंनि एलबिया सिरि जाखायोना थांबायबो होनदां हाय हेल' नों बहानि फैगासिनो जया बिटिवाइ नों बहानि सना दानना आं बिजनिनिसो बिजनि बलांगुरिनि ओइ नों फन हरनानै लेंहरमारथारबाय आरोना बायोलै आं नोंखौबो देनजारसो आं लाजियोसो कमेन्ट फरायबाय थानो इन्टारेस्ट जायाना बावबाय दैथुन इन्टारेस्ट जायाना लेंहरबाय इलाय जया दंना जयाजों रायज्लायनो हाया फैगासिनो नोंना बिफायानो इन्टारेस्ट जायानानो जायाथ' आरो हाय सना मा खबर होनदों दैदेन ब्लग आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय थेंकिउ गोजोननाय थाबाय दे आंनि गांसे आर'नाइजों नोंथांखौ बरायबाय दैदेन ब्लग हाय सना मा खबरा मोजां खस्थ' मस्थ' दंसाबो आरोना दैथुना अन होनदों थेंकिउ दैथुना होनदों मा लागि मा गालि मा जाखो बे मा गालि लायखो सना मा लागिलायखो लाजिलायखो होनदों आरोना मानसिफोरखौ लेंहरनो होनदों आरोना इयो ओमफ्राय गाव दैथुना जायखौ लेंहरदों आं बेखौ लाजिदों आरोना ओंखायनो होनदोंमोन आङो दैदेन एलबियाव गाव जायखौ लेंहरदों बेखौ लाजिदों आं दैथुना मा होनो दंरा ओंखाम जानि आं आलु ना फुदुना मैगं आयै खुदुना मैगं मोनजालायदों आरोना नोङो गोथावथारथ' खुदुना मैगङा जानो आलु ना खुदुना मैगं होनदों आरोना गोथाव ओंख्रि जाखायोलै दैदेना होनदों मा ओंख्रि जाखो सना होनदों ओंख्रिया माबासो जोंना दैदेन मा होनो गुमै मा आलुजों पटल बिलाइ ओमफ्राय टमेट'जों दावदैजों लाब्रा एवनायसोमोन गुमै
लाइक होबाय सनानो थेंक इउ गोजोननाय थाबाय दे रोजा रोजा साबायखर दिदोमसो दैदेनबाय थायो दिदोम रोजा रोजा साबायखर थाबाय नो दैथुनावनो नोंलाय माथो खालामदों दालायनो नोंहालाय माथो गावजोंनो एलबि होनानै फरायगासिनो गावनि एलबिखौनो गावनि एलबिलायनो गावनि कमेन्टखौनो दिदोम ओंखाम जाबाय नामा मा ओंख्रि जाखो गुमै खोन्थाहरदो थांबायसो नामाब्रा दिदोमालाय ओइ दिदोम गुमै थांखो ना माखोरा दैथुना अन होनदों नैजौ मा होनो जयाहाय दैथुन होनदों आरोना ओंखाम जानो होनलायबावदों मालाय हनै ओंखाम जाग्रोनो एलबियानो गैला खोमा माबायानो इमबियानो गैला दैथुन आंनाव वाइफाइजोंसो होदों आङो ओइ दैथुन बैसागुआव फैना फैयाब्रा नोंलाय ओइ जया नोंहालाय बहानि खोन्थाहरलाय जया मा ओंख्रि जाखो आं नोंनो ओंख्रिखौनो सोंबावगासिनो सोंनो नंनानै मा ओंख्रि जाखो नानि दैथुना अ होनदों आरोना दे जाबाय था जाग्रोना थेंकिउ दिदोम थांखो ना माखोब्रा दिदोमालाय ओइ गुमै दिदोम थांखो ना माखो मा सिमांथ' गुरबाय थादों आं सापागुरिनिसो जानानै नंगौना बङाइ सापागुरि खोमा ना होनबाय आरोना मा ओंख्रि जाखो होनदों खोन्था ओंख्रि होनदों आलु दालि अमा भाजानो आयौ आलुजों दालिजों जहल नामा अमा बेदर भाजा गोथाव दे गोथाव ओंख्रिया जया मा होनदों बोराया मा मावो होनदों मावालै जेबो ओरैनोसो थायो ओरैनो बेखारसो आरोना जेबो खामानि मावा दोननोसो लुबैबायलां दैथुन थांखो ना माखो दोनसै खोमालां
हिर'सो आंनो होनदों दाबो दोना होनदों आरोना दोनाखै होगासिनोसो आं दोननोसै आं जफेना इउटुब प्रफाइलखौनो नागिरना मोनाखैमोन बारानो बोरैथो मोनखो होमबालाय दालाय एस बि बसुमतारी बोरैथो मोनखो होमबालाय ओंखाम जाखांना आखाइ सुदों बिमानो उन्दुदो उन्दुनो ओंखारखासिगोनानो दाबा उन्दुगोन दैथुनासो लिंहरदों खोमाना दैथुन लिंहरदों होन्दोंमोनथ' नोंखौ हिर'सो आं दाबो दोना होनदों आरोना दोनालै आखाइ सुदोंमोन दे अरजाया ओइ दैथुन थांखो ना माखो लेंहरनाया फैबायथ' जानो थांखो ना माखोथाय नोंखौ लिंहरदोंमोन माथो हिर'सो आंहा लाब लाब हरबाय थेंक इउ बहाय थांखो दैथुना होनदोंना दैथुना अबाव थांखो आं मिथियालै ओंखाम जानोसो होनदोंमोन ओंखाम जादों खोमा ना ओंख्रि लायबावबा हाखु दाखु जाखांगोन ना बे ओंखाम जादोंलै दैथुना ओइ दैथुन सालथे बहा थांखो ओंखाम जानो होनदोंमोनथ' ओंखाम जाग्रोनि आं होनलायदोंमोन माथो हिर'सो थेंक इउ अन थानायनि थाखाय आं दोनसैलै माखौ गल'ल' नायखोलै जया हरै फैजा मबाइलासो गुदुं जायो हाब मबाइला गुदुं जालायबावाखै माथो आं लिंहरनाङा होनखादोंमोन गावनो लिंहरदों इन्टारेस्ट जाया होननानै ओमफ्राय आं ओंखाम जाग्रोनि र' होननानै थादों दे रावबो थानाङा दोनसै आं मासेबां गर'दों नोंलाय ग्रं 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 होनलायनायलाय गाज्रि फाज्रिलाय
र' बोरानो उन्दु गादुरानो Sana Kota semenjak berbeda. Deh मोजां गोराबाथाय गोरासै आरो आंलाय माथो होनबावनांगौ मेगना गानना जाखाबाय आंना आनलायबावो फनावनो लेंहरफिननो हाया नोंहा मानो खारखुमाखो नोंलाय नर दैथुन सालथेयाव बोरो बहा थांखो नुदों ओंखाम जानो होनदोंमोन अबेथिं थांखो उसुं खथाजों ओंखाम जानानै माबा माबि होनांजानो गिदों बे ओंखायनो ब्लद थांबाय ब्लद खारखुमालांबाय ओंखाम जानानै दोनसै खोमालै ना दोनसै आं एसबि र' दे दसे नेथ' आं फन हरनिनो दे हर फैगासिनो बिबो नै लाजिना थैसैलां नोंसिनि एलबियाव मानसि लेंहरलायनायखौ हारसिंनो लेंहरनाङा होनबाय सासेयाबो लेंहरबाय आरो सासेयाबो लेंहरथारबावबाय रायहरदों आं फन हरनानै मालाय ओंखाम जानानै सिरि खारखुमालांदों दैथुना मा होननानै रायहरनांगौ जाखो माने हाबानि ओंखाम जादोंमोन आरोना इयो ओमफ्राय
दैथुना हाबानि ओंखाम जानानै जेनेबा हिनजाव गोदान हौवा गोदानजों ओंखारलांलाब्रा इयो नुजाथिलांला अबेथिंबा ब्लद खारलांबाय ओंखायनो ओंखाम जाना ब्लद खारलांदों आयु माथो बाजैया फैबाय बेलाय आंखौलाय मा रायखोमाया सुनि दालाय नोङो ओंखाम जानो होननानै ब्लद खारखुमा लाङाखै बेखौ रायखुमायाथाय माथो बेखौनोथ' होनदों आङो माने ओंखाम जाबाय आरोना नोङो ओंखाम जानानै उसुं गोदानजों ब्लद खारखुमालांबाय सोर जयारा जो आथोन ना जोला आथोन जाखोरानो जो आथोनसो जो नांगौबा लानो हागोन मोजांथ' रायज्लायदो दाना बिमालै खारखुमायो बे ना दैथुनानै खारखुमायोथ' आरो दैथुना खारखुमाया माथो ओंखाम जानानै उसुं गुदाजों खारखुमालांनायखौ नुदों सिरिनो ना दैथुन नै जयाबो सिरि दंखुमाबावोसो आंखौ मा होनदों रानो होनाखै दैथुना जो आथोन ना जोला आथोनसो होनदों आं खिथादों आरोना जो आथोन होननानै आयै है गथ'नि जाथि आं गोजांबायथ' मा आदेव गोजांबाय आंबो थांसैलै दोनबाय आं 12:00 थांनो ओंखारनांगौ थांनो नाङाबा आंनि थाथ' दे दानो फैफिनगोन थांबाय बियो जाबालाय सासेल'खासै आंनि फिसाखौ बोरै जाखो आं दानबाय दै एसपि दोनबाय आं